मोदोमाव थैनानै सिखांफिननायनि उनाव जिसुआ गावनि फोथायग्राफोरजों 40 सानहालागै गोबां सम नुजादोंमोन। गावदि गोथां बेखौ बियो बायदि रोखोमै दिन्थिदोंमोन आरो बे समाव बियो बिसोरनो इसोरनि रायजोनि सोमोन्दै फोरोंदोंमोन। थैनायनिफ्राय सिखांफिननायनि 40 साननि उनाव जिसुआ गावनि सोलोंग्राफोरखौ नोगोरनि खाथियाव थानाय हाजोआव दैदेनलाङासै। आरो बिसोरखौ बोर होआसै आरो बियो बिसोरनि मेगन सिगाङावनो नख्रां फारसे जौखोलाङासै। बेनि उनाव जोमैया बेखौ बिसोरनिफ्राय आन्दो खालामासै। जिसु ख्रीष्टआ दा सोरगोआव गोथाङै दङ, नाथाय संसार जोबनायाव जिसुआ फैफिनगोन। अब्ला बुहुमनि मानसिफ्रा जिसुखौ जोमैनि गेजेरजों बोलोग्रा महिमाजों फैफिननाय नुगोन। बुहुमखौ बिसार खालामनो जिसु ख्रीष्टआ फैगौ। माब्ला आरो माबोरै बियो फैफिनगोन बेखौ रावबो मिथिया। सिखावफ्रा हराव फैनाय बादि बिनि फैफिननायाबो हरखाबै जागोन। बै समाव नख्राङा होगदावनायजों गोमोरलांगोन, मुवाफ्रा अरजों खामजोब जागोन आरो बुहुम आरो बेयाव थानाय गासैबो दुंखावनायजों आवलिजोबगोन। बे समाव गासै गोथैफोरा थांखांफिनजोबगोन, गोथांफोरजों लोगोसे इसोरनि बिसारनि सिंहासननि मोखाङाव गसंहोजागोन। गोजौ आरो गाहाय थाखोनि गासैबो मानसिफ्रानो गाव गावनि मावनाय हाबाखौ इसोरनि गोथांनि बिजाबाव लिरनानै दोननाय बादि बिसार खालामजानो इसोरनि मोखाङाव फैनो नांगोन। इसोरनि बिसारनि समाव रुफा एबा सनायाबो जोंखौ बासायनो हानाय नङा। मानसिफोरखौ गिनानै जिसुखौ जायफ्रा सिमान लायाखै, जायफ्रा फोथायाखै, जायफ्रा मुगैजाथाव, जिनाहारि खालामग्रा, सिथारग्रा, मोन्थोर रायग्रा, मुर्ति खुलुमग्रा, नंखाय रायग्राफोरनि बख्राया अर आरो गन्धकजों खामनाय सागोराव जागोन। इसोरनि गोथांनि बिजाबाव सोरनिबा मुङा लिरजानाय मोनजायाब्ला बियो अरनि लैथोआव गारहरजागोन। जोबथाराजासे साजाय होनो इसोरनि खालामनाय गोमोरोङै अर, बेयाव एम्फौफ्रा माब्लाबा थैया आरो जिसुखौ नेवसिग्राफोरनि थाखाय अरा माब्लाबाबो गोमोरा। नोङो इसोरखौ गिदो, मानोना बिहा मोदोम आरो जिउखौबो नोरखौ फोजोबस्रांनो हानाय बोलो दं। बबेखानि जिसु ख्रीष्टनियाव फोथायग्राफोरा पाप गैया होननानै मुंख'जागोन आरो बिसोरो जिसु ख्रीष्टनि गावखौ बोलि होनायजों गोजोननायखौ मोनगोन। बिसोरो अरायनिबो थाखाय सोरगोनि जोबनो गैयै समायनायाव हाबगोन।
गावखौ अनग्राफोरनि लागै इसोरनि थामथिम खालामनायखौ रावनिबो मेगना नुवाखै, रावनिबो खोमाया खोनायाखै आरो रावनिबो गोसोआ मोनदाङाखै। जिसु ख्रीष्टजोंल' थैनाय गैयै, गाज्रि जानाय गैयै आरो लहरायनाय गैयै बाहागोखौ आवग्रिहैगोन। नंथारगौ इसोरा बिसोरजों लोगोसे थागोन। बियो बिसोरनि इसोर आरो बिसोरो बिनि मानसिफोर जागोन। बेयाव मुंबो दुखु, सानाय, गाबख्रावनाय आरो थैनाय थाबावनाय नङा, मानोना गासैबो गोजाम थानायफ्रा बेयाव जोबस्रांगोन। बै मुगाया